हिजरा बहा थांदों आखायाव मा लादों खाथियाव फै थफ्लायाव मा लादों जायलानो ओंखाम एसे हैना फैनि ओंखाम हैग्रा बबेनिब्ला बुं बे मबाइला सोरनि मा सिरि आं मिथिया आदा अरगा थैनायाव नोंसिनि आखाइ दंब्ला बिनि फिननो गिख्रंथाव महर लागोन हगार खोमाया नोंसोर बायदि जुनार आखुनि मानसि नङा जों मानसि बुनाय बुथारनाय बेफोर नोंसोरनिसो हुदा जोंनि नङा